গেঞ্চি ইয়াত মানে বিয়া সোমালে আৰু আপুনি বিয়া পাতা কেইবছৰমান হ'ল অলপ ভালকে কথা পাতিবা আকৌ নাজানে বহুত বছৰ এতিয়া আপোনাৰ মানে তাতে আমাৰ সৰু ছোৱালী আছে 18 ইয়াৰ্স হৈ গ'ল আচ্ছা फैसाखौ लामारला ना नोङो नांला लामारला लामारला सालोङोमोन जों खाबसे आच्छा अके बारु ओंखारबाय आं नै माने बिथाङा माबाबो फैसाबो लादिया बियो ओरैजाय नै गेसजों थांसिगोन आरो माने जाहैबाय आङो दहाय थांबाय बाइकजों ओमफ्राय दायो फैबाय टमटमजों ओमफ्राय बे जाहैबाय नै जोंहा तराजान तिनालि बेनो नुबायना बिथाङा आङो फैसा जासिदोंमोन फैसाबो लायासै ओमफ्राय दहाय सासे मानसिजों थांनायावबो फैसा जासिदोंमोन बेबो फैसा लायासै दिनै आं बिदिनो बेरायबाय आरो बिना फैसायाव बेरायबाय ओमफ्राय बुंखाबायनोसै नेटआथ' गैखायानोखा ओरैबायदि नै मानसिफोरा ओरैजाय बेयाव लोगोफोर दं आरो हेलौ लोगोफोर नै आं दिनै फैलायबाय दिनै आरो सानदेनो माने मा जाहैबाय नेटबो सोब बन्द नेटआबो बन्द ओंखायनो मा खालामगोन मा मागोन जेरैबो हमनोनो हायाखै आङो मा खालामगोन मा मागोन जेरावबो थानोबो थाबाबो माने माबायानो गैला बारु बेलेग बारावबा एसे बेलेग बाथ्रामोन दिनै आरो सानदे जानायखाय माने नेटबो गैया दाननानै होलायबाय ओंखायनो आङो फैबाय नै माबायाव गाखोनो मिथिबायना नै बाइक सालायग्रायाबो जोंना आयंसो ओजों थांबाथाय आङो नोलोबारियाव थांगासिनो जायो जायगाफोर खोन्थालांनोसै माबायदि खालामना दङ नेट गैयिनि थाखाय एसे खोन्थालांनि र' नोलोबारियाव थांगासिनो नै लामा थाबायबोबाय आं दिनै न'निफ्राय माने 2.5 किल'मिटारसो जायो आंनि न'निफ्राय नोलोबारि सेन्टारा ओमफ्राय आङो माने थाबायबोदोंमोन नैबेयाव लामायाव लोगो मोनबाय आं नै आंखौ ओमफ्राय आंखौ गाखोफाबाय उफाय गैया लाखिनानै गाखोबाय आं थिखोनोनो नागिराखैमोनथाय बेखौथ' मिथिला नायसिनोसै र' थाइबेसे भारा लागोनथाय बेखौथ' मिथिला थाइबेसे लागोनब्रा आयंआलाय हा लाया भारा लाया होमबा होमबा मालाबा लोगो मोनबाय थाबा हामगौलै आयंखौ थाइसेबो लामारा लादोब्रा नाङा फैसा नाङानोलै आयंनो भारा नाङानो फैबाय आङो दायो नोलोबारि मोनफैबाय एखेबारे दहाय खोन्थादोंमोन आङो सासे आयं बोराइजों गाखोना फैफाबाय थाबायबोबाय दंमोन लामायाव लोगो मोननायखाय आं गाखोना फैफाबाय ओमफ्राय नोलोबारि मोनफैनानै आं नुफैबाय नोलोबारियाव माने दखानाबो रावबो खुलियाखै दाबो आंबो सानदों दिनैहाय माने आंल' नेट गैयिखाय न'आव थानो उसुखुथु जादों खोमा आंल' सानदोंमोन माने दिनै आरो फैनानै नुफैबाय आं नोलोबारियाव माने रावबो दखानानो खुलिथ'वाखै दासिम फैनानै आंबो आरो बेयावबो जालायबाय रावबो फैयासै रावबो गैया आनला खानला जालायबाय नै ओरै नुदोंना आंनि उनावहाय बेयावबो दखान दङ बेबो खुलियाखै ओमफ्राय ओरैजाय खोन्थाबावनि ओरैबो दं ओरैबो खुलियाखै ओरैबो फ्राय मानसियानो खुलियाखै माने बेयाव नै थम माखासे दं आरो सालायग्राफ्रा ओरैजाय ओमफ्राय ओरैजायबो खुलियाखै आंनाबोथ' हिनजाव फैखायाखैनो आं माने बिसोरबो फैनाया गोबाव जागोनखाय गारनानै फैग्रोबाय आं थाबायनानै दिनै थाबायनासो फैदों आङो एसे खोन्थाबाय नोलोबारिखौबो मानसिफ्रा माने दखानखौ थाबखौनो खुलियाखै माथो दिनैबा मा जादों मानसिफ्रा नेटबो गैया माबो गैया ना मानसिफ्रा थानो उसुखुथु जादोंना जायाखैथाय बेलेग बारफ्रावबा माथो थाब फैयो दिनैबा माथो थाबखौनो फैथाराखै ना आंल' दिनैहाय उसुखुथु जाबाय थादों नामा सोरबाफ्रा खोन्थाहरदो जायफोरा दिनैथ' दहाय आंनाव मेसेज मोनसे फैदों 8:30निफ्राय मोनाबिलिनि 4:30टासिम माने नेटआनो बन्द' जागोननो होमबा मानसिफ्रा दिनै मा खालामना थागोन माथो आङो एसे नेट गैयियावनो दिनैहाय मा खालामगोन मा मागोन जादोंलाय जुदि बिदिनो मास मोनफा गाहाम जुदि नेटआ जुदि बन्द' जाना होयोबा मा मावगोन मानसिफ्रालाय ओरैबायदि जारला ओंखायनो मा खालामगोन मा मागोन फैबाय आं सानो आरो नेटफोरखौ बन्द' खालामालासिनो जायफ्रा फरिखा होदों बिसोरनिखौल' नेटखौ दाननानै होबा मोजां जागौमोन खोमा जों आरो फरिखा होयि मानसिफोरखौलाय माथो नेटखौ दानलायलायनांगौ जायो जोंफ्रा एसे उसुबिदा जायोना नामा आंनिब्ला आरो जुदि बेफोरबायदि कन्डिसनफोर थायोब्ला होनोबा होजायोमोन आरो दाननानै होजायोमोन दाथ' मा खालामनो उफाय गैया आरो दिनै सानसे अबाव थागोन लोगोफोरबो रावबो गैया दाबो रावबो गैया आं मा खालामना थाबावगोनथाय आरो दाहाय ओरैजाय फारसे थांफिनबावनांसिगोन एबार माजों थांनो हागोन बेखौबो एसे खोन्थानोसैलाय आङो थानो दिनै जायगाखौनो अबावहाय फिक्स जागोनथाय दासिम फिक्स जायाखै बेखौबो एसे खोन्थालांबाय थानोसै नङा होमबा आङो दिनै अबाव थागोन अबाव मागोन आरो आं दिनै मा मावगोन बेखौनो एसे खोन्थालांबाय थानोसै आङो नोंथांमोनाबो थांफाबाय थादो नोंथांमोनाबो जुदि उसुखुथु जानो हागौ सोरबाफोरा नेट गैया नङाबा सोरबाफ्राथ' सिखारनायनिफ्राय आरो दासिमहालागै नेटआव
फेसबुक नायनाय इउटुब नायनानै थाबाय थागौमोन खोमा दाथ' आरो मा बुंबावनो आंबो उसुखुथु जादों फ्राय मानसियानो उसुखुथु जादों बायदि मोनदों आङो ठीक আছে लोगोफोर बिदिबा आरो थांफाबाय थादो दाहाय आरो आं अबाव थांबावनाय जागोन बेखौबो एसे खोन्थालांबाय थानोसै आं दिनै बन्द हिसाबै आरो दिनै मानो होनबा सानडेबोखा नालाय सानडेनिबो अफिस गासिबो बन्द जेबो खामानिबो गैया नालाय आंहा ओमफ्राय आरो दिनैथ' आरो नेटआबो बन्द बेनिखायनो थांफाबाय थादो एसे खोन्थालांबाय थानोसै आं दिनै अबाव थांगोन अबाव मा खालामगोन एबार नेयै बिराद गोबावनि उनाव मोनसे थम मोनलायबाय नै बेजों एबार थांफाफिनसैलाय दहायनो खोन्थाखादों आङो नोलोबारियाव रावबो मानसियानो गैया ओरैजाय सानैसो दंमोन बिसोरजों एसे टाइम पास खालामबाय रायलायबाय सोरबा माने केमेरायावबो नुजानो लाजियो ओमफ्राय दायो आं थांफिनसैलाय माने केमेरा लानाय लोगो लोगो खारखाबाय ओरैजाय नै खुलिबाय दहाय खुलियाखैमोन ओमफ्राय दायो नै जों थांसै थमजोंहाय जेलाव थांगोन दा बबाव थांगोन नोङो दाराजान थांजाबा थांफानोसै थाइबेसे लागोन दा भारा आंनि थाखाय नांला होमबा बोरजाय गाखोनो नैजाय दाना होलांसैलाय ओइ थम ड्राइभारा दारिखौ मायदि नुदों नै खारबायानोसै दहाय फैलायबाय फ्रियाव एबारबो फ्रियाव थांफानोसैलाय उफाय गैया मा खालामनो दिनै माने दहायनो खोन्थाखाबायना आङो नेटआबो दिनै गैखाया नालाय सानसेयावनो हमखाबाय 8:30निफ्राय 4:30सिम सानसेयानो हमना लाबाय नङा होमबा आदाया थन्थ' सालायना खै बोसोरसो जाखो खोन्थादो दाना 1 बोसोर 3 मास 1 बोसोर 3 मास माब्रै मोजां सोलिदों मोजां ना आवगायनिफ्राय सालायबा साबसिन जागौमोन ना माबायदि सानो दा थन्थ' सालायनानै सिगाङाव सालायबा मोजांमोन दा बारा प्रफिट गैला आरो अब्लाबोथ' हाजिरा जयै खोमा जेने 500 600 सानसेयाव होमबा सानदो सानसेयाव 500 600 बा आरो मालाबा बिनि बाराबो जानो हागौ ओरैनो रिजार्भफोर मोनबा नङा होमबा थांलाय फैलाय ओमफ्राय आदानाव मा मोनो एसे खोन्थादो गेसबो मोनो बेनाव गेस मोनो नै स्टुनाव लाखानाय बेयो माने गेस ओरैनो थांनो नागिरदों मानसिया हम डिलिभारि न' हैगोन आरो सोरनोबा नांगौबा बिराद मोजां सुबिदा मा बेसादाव बुंनो आंबो माने आदाखौनो डाइरेक्ट कन्टेक्ट खालामो गेसआ नांगौ जायोब्ला आदायानो माने डाइरेक्ट थांनानै आंनो न'आव होना फैयो दा आरो ओमफ्राय बिथाङा अबेबा बैयाव हम डिलिभारि दंबायो खोमा लांदों आरोखि बेखौनो आं खोन्थाबाय गंनै ओमफ्राय आङो दहाय खोन्थाखादोंमोन नङा होमबा आङो दहाय फैबाय सासे मानसिजोंहाय माबायाव मा साइकेल होनो बेखौथ' आं बारा मोजां मिथिला गाखोनानै ओमफ्राय दायो आरो फैलायबाय थमजोंहाय ओमफ्राय टाइमखौथ' आं दिनै अबाव खाथायगोन बेखौ आं दाबो थिरांथा जायाखै टाइम बेस्ट खालामनायनि दायो जायखिया आं दहाय जा जायगानिफ्राय फैदोंमोन बे जायगासिम जायखिया थांफिनसैलाय बेनि उनाव आरो जेसेबां हायो आं अबाव थांगोन अबाव मा मावगोन बेखौनो आं दिनै खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोननो दहायनो खोन्थाखादों माने दिनै सानडेबो आरो नेटआबो गैया ओंखायनो माने मा खालामना थागोन जुदि नेट सेटफोर जुदि जायोमोनब्लालाय न'आवनोबो थानानै माबा मोनसे बिदिनो टाइमखौ बेस्ट खालामनो हागौमोन दाथ' खुनु सुबिदा गैया लोगोबो गैया जाहैबाय आंहा सिराप दायो जायखिया मोनसे जायगायाव थांग्रोनोसै बेयाव मा जायो बेखौसो अब्लासो मिथिसिगोन आरो ठीक আছে लोगोफोर बेखौनो एसे खोन्थालांबाय आरो बियो आं जाय जायगायाव ओंखारगोन बेखौबो एसे खोन्थाहैबावनोसै ओमफ्राय बियो बबेखै थांगोन बेखौबो आं खोन्थानोसै आंहाथ' दिनै खुनु मिजिङानो गैया माने अबाव थांगोन अबाव मागोन आरो ठीक আছে लोगोफोर आरो नोंथांमोना आंजों थांफाबाय थाबानो जाबाय जोबजासिम अब्लासो नोंथांमोना बुजिगोन माने दिनै बे मानसि सासेया मा मावमारदों मा खालामना थामारदों आरो बेखौ अब्लासो मिथिगोन खासि बिबार बारजोब्बाय नै अखा हाहांथारसै अखायाबो दिनै गोगोम हागोन बायदि मोनबाय आं नायनानै फैयै आङो नै मोनसे जायगायाव मोनफैलायबाय तराजान तिनालि होननाय जायगायाव आं बेयावनो दिनै थाथ'सिगोन आरो दसे मानसिफोरखौ बेसेबां माने टाइम पास खालामनो हायो नङा होमबा नै मोनफैबाय आं ओंखारसै फैसाखौ लामारला ना नोङो नांला लामारला मालाबा सा लोङोबा जों खाबसे आदसा अके बार ओंखारबाय आं नै माने बिथाङा माबाबो फैसाबो लादिया बियो ओरैजाय नै गेस होनो थांसिगोन आरो माने जाहैबाय आङो दहाय थांबाय बाइकजों ओमफ्राय दायो फैबाय थमजों ओमफ्राय बे जाहैबाय नै जोंहा तराजान तिनालि बेनो नुबायना बिथाङा आङो फैसा जासिदोंमोन फैसाबो लायासै ओमफ्राय दहाय सासे मानसिजों थांनायावबो फैसा जासिदोंमोन बेबो फैसा लायासै दिनै आं बिदिनो बेरायबाय आरो बिना फैसायाव बेरायबाय ओमफ्राय बुंखाबायनोसै नेटआथ' गैखायानोखा ओरैबायदि नै मानसिफोरा ओरैजाय बेयाव लोगोफोर दं आरो 2 3सो बिसोर दिनै अबाव थांगोनथाय एसे सोंनि र' अबाव थांनाय नोंसोरो दायो जों जियादलाव बेरायनो नागिरदोंमोनलै जियादलाव नङा होमबा देवबार बयलार रसनि जाहैनि मोनो ना मोनो मोनो मालिकआ फैनो दाबो मोनो
ना मोनो नैबे मानसिया नेपालि जाखो दै बर'नो रायसो रायलायनायनि ओंखाम जाखांबाय ना जाखांबाय मा ओंख्रि जाखो आलु दालि आलु दालि आरो दयजों दैजों दै माने की दय गाखिर अ दय गाखिर आंलाय दैजोंसो होननासो खोनादों आङो তুমি बर' पारफेक्ट जाना ना অলপ চলপ জানো কি লেখা তুমি মই শৰ্মা লিখো शर्मा मा नाम नोंना आंहा मोहन शर्मा महन शर्मा आइया हिन्जाव लाबाय ना लाबाय गथ' साबेसे दङ साब्रैनि दङ हा साब्रै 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 साब्रैना सानै साब्रै इस्लाम माने रायलायबाबो माने प्रनाउन्सियेसनफ्रा बारा जाया आरो आं दिनैहाय थांलाय फैलाय बेखौनो खोन्थाबाय ओरै सासेयाव नै बेबो जेबो रायलायथ'वाखै मानसिया बारा रायलायनो नागिरा बियो जों माने सम सम बेयावनो टाइम पास खालामो आरो बिदिनो टाइमखौ बारहोबाय दहायनो खोन्थाखाबाय आं नोंथांमोननो माने थांलाय फैलाय जेरावखि थाङा माने मानसिफ्रा दिनैहाय देवबारबो जाहैबाय आरो नेटआबो गैयानो ओंखायनो मानसिफ्रा माने अबाव थागोन अबाव मागोन नै आरो जोंनि तिनालियाव माने मानसिफ्रा जमा जाफैबाय बेयावनो माखासे मानसिफ्रा दिनै टाइम पास खालामगोन आरो मानो होनना बुङोबा दिनै देवबारबो नालाय जियातलाव बेरायहैनो होनना बुंदों थाङा जुदि थांनाय जायोबा बेखौबो एसे खोन्थालांसै आं नोंथांमोननो दिनै बेखौनो खोन्थाबाय दिनैहाय मानसिफ्रा माने देवबारबो जाहैबाय मानि थाखाय बारा थाब दखान खुलियासै बेनि थाखायथ' आं बारा मोजां मिथिला जाहैबाय सोरनाव आरो सोर बायदिया गोसोखौ माबायदि मोन्दों बिनि सायावथ' आं बुंनो रोंला सोरबा बायदिया जेन दिनै नेट दं गैयिखौ माबायदि गोसोआव गाज्रि मोन्दों बेखौथ' आं जेबो मिथिला नालाय खिन्थु आं गोसोआव माने गाज्रि मोन्दों आरोखि मानो होनना बुंबा बेलेग बारफोर बायदियाव नेटफोर थायोमोनब्ला जों माने बेबायदि आरामसे बिदि बेरायनानै बा गोसोफ्रा उसुखुथु जायालासिनो जों न' सिङाव आरामसे मबाइल नायनाय थाबाय थानो हागौमोन आरो बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय सोरबाफ्रा जुदि गोसोआव जुदि नेटनि सायाव जुदि बेफोरबायदि जानायनि सायाव सोरबाफ्रा गोसोआव माबा मोनसे साननाय दंबा निस्सय नोंथांमोनहा खोन्थाहरदो नै आरो दायो फैलायबाय आं हाजोआव हाजोनि एसे खोन्थानोसैलाय आङो बेयाव माने ओरैबायदि न' मोनसे बानायना ओरैजाय नुवाखैना रस्टिं बानायो माने बेयावहाय रस्टिं बेबु बेदर मोजां गासिबो बानायनो जे सासे फेरेदगासिनो दं आरो नैना बेबुआ बे ओरैजाय नै गांखं ओमफ्राय मेन माने सावनाया ओरैजाय आरो हांनाया खोन्थादो नोंथांमोनहा नायबानो जाबाय नुदोंना नै रस्टिं आदि बानायो बे आरो मेन मालिकआ आंबोथ' मिथिया गोदानसो नालाय কেইদিনমান হ'ল আপোনালোকৰ দোকান খোলা হা বাইদেউ 2 সপ্তাহ তেতিয়াহ'লেতো আজি মানে ভালকৈ অপেনিংটো হ'ব লাগে যেন লাগে না না অপেনিং হ'ব না নহ'ব আজি নহয় আপোনালোকে মানে আজি অপেনিংটো ভালকৈ দিব লাগে ব্ৰা আমিতো অপেনিং পোৱা নাই নহয় চেলেং পাতি কেনেকুৱা হৈছে আপোনালোকৰ ইয়াত रस्टिंआव আপনার মানে ইয়াসা रस्टिं बे जाबाय माने केरासिन ड्रामाव मोजां बानायदों नै बुस्थुआ थिगानोथ' बानायनाय आयदाफ्रा नैबेनो जाबाय जोंना मालकिना दखाननि मालकिन दै बियो আপোনালোক কি গালো না কি গালো আচ্ছা আদি নহয় গালো হে আকৌ আমাৰ সাইডৰ মানুহবিলাক সব আদি বিলাকে কয় আদিহে কয় আদি কিটা নিño নিও মেন জন্ম ক'ত আছিল আপোনাৰ আমাৰ কি কব কিবা গেঞ্চি সাইড দূৰ গেঞ্চি ইয়াত মানে বিয়া সোমালে আৰু আপুনি বিয়া পাতা কেই বছৰমান হ'ল অলপ ভালকে কথা পাতিবা আকৌ নাজানে কিমান বছৰ আব্বা বহুত বছৰ হৈ গ'ল বহুত বছৰ এতিয়া আপোনাৰ মানে কি হৈ যাব তাতে আমাৰ সৰু ছোৱালী 18 ইয়াৰ্স হৈ গ'ল আচ্ছা কাটা শেষ হ'ল আমি অপেনিং কৰি দিয়ক অপেনিং মোবাইলবিলাক আহিলে পুৰা কিনি দিব লাগে ন মেগী বনাই দিয়ে আৰু ৰষ্টিং পাব তাৰপাছত চাহ পাব তাৰপাছত ভাতটো নাপায় ভাত दायो दंफैयो जोंहा बे जाहैबाय मा होनो जियादल एखेबारे ब्रिज खाथियावनो आरोना ओरैजाय थांबा नोङो मोनहैगोन एकदम ओरैजाय धेमाजि सेमाजि थांजागोन आरो ओमफ्राय जोंनिफ्राय डाइरेक्ट ओरै फैदो केसाखाथ'नि फैदो नङाबा ओरैजाय नों फैबा ताराजानिफ्राय ओरै फैबा मा होनो ओरैजाय अरुणाचल लामाजों फैयोबा आरोना जियादल एखेबारे दालां ब्रिज खाथियावनो बिथांमोना गोदान खुलिदों बेयाव मोनो जाहैबाय माने बयलार हांनाय बेनिफ्राय आरो बिदिनो लोंनायफोरबो मोनो आरो लोंनाय ओमफ्राय लकेलबो मोनगोन जाहैदों सुलाइबो मोनोनो बेनिफ्राय बेयाव माने माखासे साहा मेगि नों जेनेबा बानायनो होबा बिथांमोना बानायगोन आरो
नोंथांमोना जुदि फैयोबा बेयाव जाफैनो हागोन ओमफ्राय माखासे कल्ड ड्रिंक्सफोराथ' थाखागोन बेयाव मोनखायो ओमफ्राय दायो आं हांनायफोरखौबो एसे खोन्थाबाय ओमफ्राय बिथांमोना माने दखान खुलिनाया बारा गोबाव जायाखैनो जास्ट माने 1 उइक बिदिसल' जादों होनना बुंदो आरो ना ओमफ्राय नोंथांमोना जुदि फैबा फैदो माखासे बेयावनो जानाय लोंनाय एकदम फ्रि माने आरोना सोरबाफ्रा फैबा फैदो जोंबो माने दिनै सानदे होननानै बेरायनो फैबाय माखासे जोंजों फैयै माखासे मानसिफ्रा जोंजोंबो लोगो साथाम साब्रै जाफैबाय नै मानसिफ्रा बबाव जिरायना दङ কি তোমালোকে আজি ফার্স্ট আইছা নেকি ফার্স্ট কেনেকুৱা লাগিছে আহি ক একদম বঢ়িয়া বঢ়িয়া কেনেকুৱা বঢ়িয়া একদম বঢ়িয়া আৰু বঢ়িয়া ক'ব নোৱাৰা ধুনীয়া ধুনীয়া আচ্ছা কওক আপোনালোকে কিবা ক'বলগীয়া আছে নেকি ক'বলগীয়াটো নাই বঢ়িয়া লাগিছে বঢ়িয়া লাগিছে আজি আহা আপোনালোকে কেইদিনমান হ'ল ইয়াত আহা আজি ফাৰ্ষ্ট না কেতিয়াবা আৰু আগে পিছে আহা হৈছিলে না আগে পিছে অহা হৈছিলে কিন্তু এতিয়াতো সেইফালে চাই আজি আহিছোগে আকৌ দোকানত আজি ফাৰ্ষ্ট সোমাইছে ন দোকানত नोंलाय आंबो फैनाया फैबाय थायो खिन्थु बे दखानाव दिनैसो हाबफैदों दिनैसो? दखाना बारा गोबाव जायाखै दखाना गोदान खामादो गोदानसो सिङाव हाबनायनि ना मोनो सोंहैनायनो सिङाव हाबनानै एसे नै बेयाव माखासे जान'नि होदों बेखौ आं फरायबाय थाला नै दखाना इदि आरो माने मा नांगौ मोनजोबो माने सिङाव एसे हाबनायनि दं आङो हुमाबो निदिल' মই हुमा मिथिया नुदोंना नै जिरायग्रा मोजां साजायना मोजां बा बर'बो रोंबावलायसै माथो मोजां बर'बो जानाय नेকি हा आखौ मोजां मोजां बोलो কৈছে যে ओइ महाजन बर' जानाय नेকি हम मिनिस्टारे हा नाजाने बिथां माने बेदर गोदाना मुखुब नै माने दखाना गोदानसो नालाय मोजां माने साजायदों आरो नै सिङाव आं हाबबाय हाबनो मोनगोन ना मोना मिथिला आं थेवबाबो हाबबाय आङो नुदोंना नै जाग्रा लोंग्रा माने कल्ड ड्रिंक्स मोनजोबगोन आरो बिथांमोनावहाय सोरबाफ्रा जुदि फैबा फैदो ओमफ्राय नै माने बिसोरनाव थालिर मैखुनाबो थाबाय थाखायो ओमफ्राय नै बेयाव माने कफि बिलाइयाव जों बेखौ बुङो ना कफि बिलाइ बिथांमोना बेयाव होयो आरोखि बेखौनो आं खोन्थाबाय सिङाव हाबनानै नै माने मा जाहैबाय सिंनिखौ नायदो नै बे जाहैबाय सोब थक' बिलाइनि आरो थक' बिलाइजों बानायनाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि फैयोबा नोंथांमोना फैदो फैनानै माखासे जानाय लोंनायखौ जाफैदो अके लोगोफोर नोंथांमोना जुदि फैयोबा फैदो बेयावनो गासिबो मोनजोबगोन बेखौनो नोंथांमोननो खोन्थाबाय बे जाहैबाय आं दहायबो खोन्थाखाबाय बे जाहैबाय जिया दल एकदम ब्रिजनि खाथियाव ब्रिजखौ एसे खोन्थानो र' आङो नै ब्रिजआ बेनो आरो ना ब्रिजनाव ओरै फैदो खाथियावनो नै ओरैजाय न'आ बे जा गावबुरानि न'आ बे खाथियावनो दंखायो ओरैजाय फैदो हाबफैदो आरो वाव माहाजोनखौ एसे मोजां खोन्थाथार नै बेनो माहाजोना सोरबा जुदि सिनायाबा केमेरा फैनायखौ लाजोबबाय नै हौवाया बेना प्राइम मिनिस्टार यैनि नुबायना बेयो हम मिनिस्टार बे प्राइम मिनिस्टार थिगानो मानसिफ्रालाय नोंथांमोननो खोन्थाबाय नै सासे आरो मायदि जिरायनो नोंसोर सिङाव हाबबाय नै सुवारसिदा ना बरिया फांखा दं नै गोजौआव आं बेखौनो खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामदो अके बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय चलो बाय बाय